थारैनो बुंनो थाङोबाथ' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सानाव जोंनि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना जोंनि गगा मुगा आरो सिमेन्ट सापरिनि जा मोनसे थुनलाइ आयदा मोननाय दङ बे मोननायनि लोब्बायाव दिनै बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि जिथुनाखि बे सावरायमा जिथुनाखि नमायाव जा खन्थाइ सान फालिदोंमोन मुलुगनां खन्थाइ सान बे खन्थाइ सान फालिनायाव फैनानै बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैनानै बेजों लोगोसे जोंनि लखिमपुर धेमाजि जनाय डिब्रुगढ़ बिदि खाथिनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारियारि मावथि बिथांमोनखौ मोननानै लोगोसे बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाननि जा जिथुनाखि बिबुंगिरि बिथांमोनखौ सोलोंथाइ बिथांमोनखौ बिजिरसंगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों। मा मेसेज होगोन दिनैनि बे गोथार सानाव? दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सान जिथुनाखि फालिनाय बेनि जिथुनाखि थांखि आरो नोजोरखौथ' जोङो बयबो मिथियो। जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बेखौ मिजिंथिदों जों दिनैनि बे सान फालिनायजों लोगोसे जोंहा बे खन्थाइ सान फालिनायाव जोंनि बाहागो लानाय गागि खन्थाइगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंहा जा गोदान आथालनि खन्थाइगिरि जाखांफुनाय जोंना खन्थाइगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दा बिथांमोनाबो गावसोरनि जिथुनाखि सोरजिनायजों जोंनि बर' राव आरो थुनलाइयाव बिहोमा होगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। थांनाय 18 मार्चआव जोंनि जिथुनाखि बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना मोनसे आलादा मोनसे उदां जानो हाबाय। सिगां जोंहा सेन्टार फर स्टाडिज एन्ड लेंगुवेज बेनि सिङाव जोंना बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाना सामलायजादोंमोन आरो बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाना 2016निफ्राय बियो जागायजेननाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2022आव बियो जोंहा दिनै उदां मोनसे बिफान महरै गनायथि मोनबाय। थारैनो बियो जोंनि रावनि थाखाय मुलुगसोलोंसालियाव जोंनि बे रावनि जिथुनाखि जौगानायनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो उननि समाव जोङो बे बर' बिफानखौ जिहेतु दा आलादा जाबाय दा बेखौ बिफानखौ सामलायनो थाखाय जोंहा बेहाय प्रफेसर नांगौ, एसिस्टेन्ट प्रफेसर नांगौ, बेफोरबायदि बायदि बायदि नांगौ। दा बेफोरबायदि जिथुनाखि गोनांथिफोरखौ उननि समफ्राव जोङो सोरखारजों सावरायनानै दा बेफोरखौ जोङो सुफुंनो थाखाय जोङो राहा लागोन होननानै आं दिनैनि बे सानाव आङो फोरमायबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जिथुनाखि बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि जिथुनाखि जोंना बर' बिफाननि बे न'मा बिराद मोजाङैनो जोंना बेयो लुफुंजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जे न'माखौ जोङो मोजाङै मोनफुंदोंबाबो नाथाय बे न'मासिम फैनो थाखाय जोंहा जिथुनाखि लामानि जिथुनाखि थांफैनाय जिथुनाखि राहा बे राहाया जोङो मोनथिना मोननायाव दैज्लां समाव बेहाय दै जानायनि थाखाय जोङो असुबिदा जायो होननानै जोंखौ फोरमायदों। बेनिखायनो जोङो उननि समाव जायखिजाया जोंनि सोरखारनि जि थोरोबानो जा जों बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। बेजों लोगोसे जोंहा न'मायाव जिहेतु बेखौ मोनसे हाइटेक माबायाव लुनाय जादोंमोन। दा बेवहाय जोंहा माखासे आरो सिङारि इनफ्रास्ट्राक्चारनिबो गोनांथि दंबावो। दा बे सिङारि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौबो जोङो उननि समाव जाहाथे बे मुलुगसोलोंसालिनि मोजाङै मोजां जिथुनाखि सामलायलांनायाव हेफाजाब जानाय बायदियै सुबिदानि थाखाय खाबुनि थाखाय बेफोर इनफ्रास्ट्राक्चारफोरखौबो जाहाथे जोङो मोनफुंहोनो हायो बेनि थाखायबो जोङो उननि समाव खामानि मावलांगोन होननानै दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै फोरमायनाय जाबाय। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिग्रोबाय। नंगौ, दिनै जोङो डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव सानसेनि हाबाफारिजों मुलुगनां खन्थाइ सान बे सानखौ फालिदों आरो बेयाव जोंजों लोगोसे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानजों लोगोसे धेमाजिनि थुनलाइस्रि आड्डा आरो सिमोन सापरिनि सोरजिलु थुनलाइयारि जथुम जथायै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बिथांमोननिफ्राय जोङो गोबां मदद मोनदों आरो बिथांमोननि सोद्रोमाफोरा बेयाव फैनानै जोंजों मैखोमैनो बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोङो
डिब्रुगढ़ जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै साख्रि मावफैनाय थुनलाइगिरि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायहरदों आरो जोंनि खाथि खाला थानाय लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो जोंनि डिब्रुगढ़ जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो तिनसुकिया जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो बेयाव हांख्रायहरदों। बिथांमोना नुजाफैनानै जोंजों हेफाजाब होफैदों आरो मोजाङै मोजांनो बाहागो लाफैनो हादों। बेजों लोगोसेनो जोङो जोंनि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफैदों। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैदों आरो मिसिं समाजनिफ्रायबो मिसिं थुनलाइ आफादनिफ्रायबो जोंनि बेवहाय बाहागो लाफैफादों। बिथांमोनाबो जोंजों मैखोमैनो बाहागो लानानै जोंनि प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनायाव हेफाजाब होदों। दा जोंहा मोनसे थांखि दङ। बे थांखियानो जाबाय डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाना नै दाखालि बावैसो आलादा बिफान महरै गायसनजादों। दा जिहेतुके जों बर' बिफाना थुनलाइजोंनो सोमोन्दो गोनां, बेनिखायनो जों जोंनि बर' थुनलाइखौ एसे गेरेमसा महर होनो थाखाय बा गोजौ फारसे लांनायनि असिलायै बे हाबाफारिखौ जोङो खाथि खाला थानाय जोंनि बर' सुबुंफोर आरो बर'नि मेलेमजिबि बिथांमोन आरो थुनलाइ सोरजिगिरि बिथांमोनजों लोगो लानानै जों बेबायदिनो जथायै जोङो खौसेयै दावगालांनो थाखाय आगान सुरदों आरो बे हाबाफारिया जेब्लायबो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खौसेयै सोलिलांनो हाथों बा खुंजाफुंनो हाथों बेखौ जों हास्थायो आरो आं आसा फारियो दिनैनि बायदिनो बयबो जोंनि बे थांखिखौ जाफुंहोनायाव लोब लोब फैनानै हेफाजाब होगोन। दिनैनि जे हाबाफारि बेवहायबो गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंजों बाहागो लाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनानै होफैनायनि थाखाय आं गासैबो बाहागो लागिरि आलासि बिथांमोननिसिम, जोंनि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि फेकाल्टि बिथांमोननिसिम, फोरोंगिरि बिथांमोननिसिम, रिसार्च स्कलार बिथांमोननिसिम आरो फरायसा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय गोदानै मुं थिसननायनि फोसावथाय। चिरां जिल्लानि चापागुरियाव थानाय डन बस्क' सेनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि सोलिगासिनो दं फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाय। बे फरायसालियाव दासान्दि आर्टस, कमार्स आरो साइन्सनि आयदायाव 11 थाखोनि फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। चापागुरिनि डन बस्क' सेनियर सेकेन्डारि स्कुलाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे बे फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि आब्रुथिजों सोलोंथाइनि मोजां थासारि दं। जर'खायै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बे फरायसालियाव आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। जुदि नोंथाङा गुनगोनां सोलोंथाइखौ मोननो हास्थायदोंब्ला चिरांनि डन बस्क' सेनियर सेकेन्डारि स्कुलाव दानिफ्रायनो मुं थिसनदो। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नोंथांमोनहा नैबे जानबुं नाम्बार 9365519559 एबा 7086117662 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।